2025 আমার বিজেপি আর ইউপি বলে মিত্রতা থাকিব বিটিসিত কিন্তু বিটিসিত 2025 আমার মিত্রতা না থাকে আমার বিপিএফ আর ইউপি বলের লগত হবো আর মান গোনাं आदा राकेश ब्रह्मनि बुंनाय बाथ्राफोराबो माने बिराद माने डेन्जार जायो आरो ना दा समाव माने बिपिएफ निफ्राय इउपिपिएल आव जइन जानायनि दावराव लोगोसे इउपिपिएल निफ्राय बिजेपि आव फैनायनि बिराद दावराव बे समावनो माने मान गोनां आदा राकेश ब्रह्मआ मिडियानि सिगाङाव बुंनाय बाथ्राया माने जोबोद माने साननो गोनां बाथ्रा आरोना बिथाङा जेरैबायदि बुंदों जे 2025 बिटिसि बिसायख'थिनि उनावहाय बिपिएफ आरो इउपिपिएल माने खौसे जानानै बिटिसिखौ सालायगोन आरो सालायबाथ' मोजांनि बाथ्रा ना होमबा प्रत्येक दिनानो जोंनि थाखाय गोदान मोनफ्रोमबो मोमेन्टआव मोनफ्रोमबो सानाव जोङो गोदान मोनसे परिस्थिति सम्मुखीन जायो आरो बे परिस्थितिखौ लानानैनो जोंनि साननाय हनाय खामानि मावनायनि सिद्धान्तफ्रा फैयो जोङो जि समनिफ्राय बर'फ्रा आन्दोलन खालामबोदों बे समनिफ्राय जोङो प्रत्येक समावनो गोदान गोदान परिस्थिति सम्मुखीन जाबोदों एबसु जानानै जोङो आन्दोलन जादों परिस्थिति सोलायदों भलन्टियार फर्स जादों जोङो आरो परिस्थितिया सोलायदों बिएलटि जादों जोङो आरो परिस्थितिया सोलायदों जोङो पलिटिकेल नेता जादों दा दिनै ओरैबायदि परिस्थिति फैबाय जे बिपिएफ आव थानानै नोङो जि खामानि मावनो हागोन बेखौ एसे लिमिटेशनखौ नुनो मोनबाय ओंखायनो आङो बे लिमिटेशना इउपिपिएल आव खमसिन होननानै आङो इउपिपिएल आव ब्रडार मोनसे स्कप थानायखौ नुहुरनानै आङो इउपिपिएल आव जगदान जानो नागिरदों रायजो राजाफोरखौ आं बेखौ खावलायनो लुबैयो सोरबा सोरबा बुङो जे बिपिएफ नागारनाय माने बिट्रे खालामनाय बायदिसिना जातिनि माने खामानि मावनो नागिराखिसै बायदिसिना खोथा बुङो बिपिएफ आव थानानैल' जाति सिबिनाया सम्भब नामा इउपिपिएल आव थानानै नोङो बे खामानिखौ मानो मावनो हाया जा बिपिएफ आव थाब्लाल' बियो जाति सिबिग्रा जागोन नामा इउपिपिएल आव होमब्ला जोंनि बांसिन बर'फ्रा दासिमबो इउपिपिएल आवनो दङ संख्या हिसाबै अब्ला बिथांमोनहा जोलैनि हांगार नामा ओंखायनो आङो बयखौबो खावलायनोसो लुबैदों फै जोङो बयबो ज' थानानैनो जोंनि हारिनि खौसेथिनि खामानिखौ जों मावनो हारिनि थामोनथाखौ लाखिनायनि साबसिननिफ्राय साबसिन माने हाबाफारि लानानै खामानि मावनो आरो जयै थानानैनो जोंनि हारिनिल' नङा टटेल बिटिसि बासिनि भबिष्यतखौ निर्णय खालामनि दिनै मानगोनां खाम्फा बरगयारि बिथाङा इउपिपिएल पार्टियाव थांनाया 100% फाइनाल जाबाय नाथाय थांनाय बिटिआर एकर्डनि उनावहाय बिथाङा मा बुंदोंमोन जे बिटिसि एकर्डआ सोरगो बिटिआर एकर्डआ नोरोग दिनैयो बिथाङा जाय एकर्डखौ नोरोग होननानै रायदोंमोन आरो बे एकर्डनि उनावहाय मानगोनां प्रमद बर' बिथांनि इउपिपिएल पार्टिया बिटिसि गभर्नमेन्टखौ सालायनो थाखाय सुजुग आरो सुबिदा मोनदोंमोन अर्थात दिनैबो बिथांमोनानो बिटिसि गभर्नमेन्टखौ सालायगासिनो दङ अब्ला बिथाङा जाय समाव बिटिआर एकर्डखौ नोरोग होननानै बुंदोंमोन बे नोरोग एकर्डखौ लाबोग्रा बिथांमोनजोंनो दिनै बिथाङा थांनानै खामानि मावनो थाखाय जानजि खाफ्राबाय अब्ला साननानै नायदो रायजो राजा नोंथांमोन आरो बिथांनि बिपिएफ पार्टिखौ गारनानै इउपिपिएल पार्टिसिम जइन जाहैनाय बाथ्राखौ लानानै जोंनि बर' माहारिनि माखासे रायजो राजाफ्रा गोबां रोखोमनि गोबां बाथ्राफोरखौ दिनैयो सावरायदों बुंदों जानोबो हागौ बैफोर रायजो राजाफोरनि बुंनायनि माखासे बाथ्राफ्रा नंगौना नङा दिनैयो जोङो रावबो पलिटिकेल लिडारखौ फोथायनो हाया बेनिनि गेजेराव माखासे ओरैबायदि पलिटिकेल लिडारफोर दङ माने गावनि सुबिदा आरो चान्सखौ मोननो थाखाय गावनि थाखानाय पार्टिखौ गारनानै गुबुन मोनसे पार्टियाव जइन जाहैयो दिनै जाय बाथ्राखौ मानगोनां खाम्फा बरगयारि बिथाङा मिडियानि सिगाङाव फोरमायथिदों बिथांनि बुंनाय बिबुंथिफ्रा गिदिं गिदा मोनसे जायगायावनो स्टेन्ड जाफैफिनदों एसेबो माने चेन्ज सोलायनायनि बाथ्रा बुंनायखौ जोङो नुनो मोनदिया आंथ' सिदा बाथ्रा बुंगोन थोंजों बाथ्रा बुंगोन जायखिजाया पलिटिकेल पार्टिनि पलिटिकेल लिडारफ्रा गावनि पार्टिखौ गारनानै गुबुन मोनसे पलिटिकेल पार्टियाव जइन जाहैखांनायनि उनावहाय
जोंनि माहारिनि माखासे थासारिफोरखौ मोजां खालामनो थाखाय बे पलिटिकेल प्लेटफर्मनि गेजेरजों जोंनि माखासे जेंना जेथोफोरखौ सुस्रांनांगौनि थाखाय दिनैयो बे पार्टियाव जयेन जाफैनांगौ जाबाय बेफोरबायदि बुंनाय जुदि खोनायोब्ला बे लिडारखौ आङो थोंजों एकेबारे सोंखारिखानाय जाखागोन सिदा बाथ्राखा माहारिनि मोजां खामानि मावनो थाखाय पलिटिकेल पार्टिखौ चेन्ज खालामनांगौनि जेबो गोनांथि गैया जेबो दरखार गैया नों जायखिजाया पलिटिकेल पार्टियाव थानानैब्लाबो नों माहारिनि मोजां खामानिखौ मावलांनो हायो जेराव नोङो गावनो थि गैया गावनो सेटिसफेक्सन गैया गावनो माने कुनु क्लियारानो गैया गावनाव कुनु मोनसे थांखियानो गैया गावनिखौ मोनगोबाल' जानाय माखासे लिडारफोरा दिनैयो खुगायावल' गोदै गोदै बाथ्रा बुङो आरो बैफोरबायदि माखासे लिडारफोरानो दिनैयो माबेबा मोनसे समाव फैयै फैयै गावनि पार्टिखौ ओंगारनानै गुबुन मोनसे पलिटिकेल पार्टियाव जयेन जाफैयो आरो बेनिनि गेजेराव माखासे गोबां पलिटिकेल लिडारफोरा गावसोरनि आन्दोनि माखासे प्रब्लेम इसुफोरनि थाखाय गावनि पार्टिखौ एंगारनानै गुबुन मोनसे पलिटिकेल पार्टियाव जयेन जाफैनो गोनां बाध्य जानानै फैयो दा बैफोर माखासे आन्दोनि बाथ्राफोरखौ जोङो जेबो बुंस'नो हाया खारन जों जेबोखौनो हमदांनो हाया नोंगोना रायजो राजा नोंथांमोन बिटिसिखौ रुलिं खालामबाय थानाय पार्टिनि मेम्बार्सफोरा लिडारफोरा बे पार्टिखौ गारनानै फैनायावसो जोबोद साननो गोनां बाथ्रा दङ मानि थाखाय ओंगारखो जेरावनोखि गावसोरनि पार्टियानो गभर्नमेन्टखौ सालायगासिनो दङ दिनै बिटिआर एकर्डनि उनावहाय बिटिआर एकर्डखौ लानानै मानगोनां प्रमद बर' बिथांखौ गोख्रोङै सोंखारिग्रा बिपिएफ पार्टिनि गोख्रों दैदेनगिरि मानगोनां बारग' मन्त्रि चन्दन ब्रह्म बिथां मानगोनां बारग' डिपुटि चिफ खाम्फा बरगयारी बिथांमोना थांनानै मानगोनां प्रमद बर' बिथांजोंनो खौसे जानानै पलिटिकेलि खामानि मावहैनायनि थांखियै बिथांमोना दिनैयो जयेन जाहैबाय मोजांनि बाथ्रा जोंबो गाज्रि मोनाखै जयेन जा गावबागाव गोसो नाथाय मानगोनां रायजो राजा नोंथांमोन मोनसे बाथ्रा बुंनि आङो जों रायजो राजाफोरनि बेसेन गोसा भटजोंसो बिसोरो दिनैयो साफा साफा पलिटिकेल लिडार जानो हादों नाथाय बैफोरबायदि माखासे लिडारफ्रा दैदेनगिरिफ्रा जों रायजो राजानि बेसेन गोसा भटखौ दिनै बिसोरो सनमान खालामनो रोंदिया बिसोरो गावसोरनि सम्पति बायदि गावसोरनि गोसो बायदि बेनिफ्राय बैसिम बास्लायबाय थानायखौ जों नुनो मोनदों आरो बैसोर बायदि माखासे पलिटिकेल लिडारफोरनि बेनिफ्राय बैसिम पलिटिकेलि बास्लायबाय थानाय नुथायफोरखौ जोंहा नायबाय थानांगौनि दरखार गैया बैसोरनि बाथ्राफोरखौ जोंहा खोनासंबाय थानांगौनि दरखार गैया जों रायजो राजाफोरासो थि डिसिसन लानानै सोरखौ दैखांनांगौ सोरखौ लिडार खालामनांगौ जोंनि आखायावसो थाजोबो नंगौना नङा बेखायनो फैबाय थानाय समाव बे बाथ्राया एखेबारे क्लियारखा नेक्स्ट 2025 बिटिसि बिसायख'थिनि गेजेरजों बिसायख'थिनि उनावहाय बे बिटिसि सिएमनि चेयाराव सोर जिरायगोन बेखौ समानो जों गासै रायजो राजानो फोरमानखौ होगोन नंगौना नङा सिदा बाथ्राखा आंना खुलुमबाय जै बर' हारिनि जै बर' बिमानि हाग्रामा महिलारी डाঙरियार जिटु मानसिकता यार लगत कोनो मिलिब नोवारिब जोने समाजर ভাল चिंता करे जोने समाजखনৰ किबा এটা হোৱাটো বিচাৰে আৰু जिटु गणतांत्रिक जिटु वातावरण बा मूल्यबोधर राजनीति जिসকলে কৰিব বিচাৰে সেই সকলে বিপিএফত থাকিব নোৱাৰিব কাৰণ হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াই ওয়ান মেন আৰ্মি তেখেতে নিজে কৈ লয় গতিকে আজি বিটিসি নিৰ্বাচন আহি আছে বেলেগ দলবিলাকে ৰাইজৰ লগত আলোচনা বিলোচনা আৰম্ভ কৰিছে কেনেকৈ ভোট লম কি কাম কৰিম এই কথাবিলাক আলোচনা কৰিছে হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াই ডাইৰেক্ট টেন্ডাৰ দিছে 2 লাখ দি প্লাই ক্যান্ডিডেট মানে নমিনেশন মানে লব লাগে সো এই যে চিন্তা অকল টকা পয়সা বা পাৱাৰৰ গেম আৰু 17টা বছৰ অনলি এন্টাৰটেইনমেন্ট কৰিয়ে পঠাই দিলে তেখেতে ইয়াৰ কাৰণে আজি বিটিআৰ অঞ্চলৰ ৰাইজৰ বিভিন্ন কাম হোৱা নাছিলে গতিকে আজি বিপিএফত মইতো দেখিছো যে নিৰ্বাচন আহালৈকে নমিনেশন দিবলৈও মানুহ নাথাকিব তেখেতে মানুহ মাটি আনি নমিনেশন দিয়াব লাগিব